खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा बेसरि बर' आंनि बेसरि बर' इउटुब चेनेलावबो खुलुमनाय जाबाय। आं दिनै संगोन बोरमाजों आलुजों नायलांबानो जाबाय फारि फारि थाङालासे भिडिअ लाबोयै लाबोयै बिराद गोबाव जाबायमोन बेनिखायनो दिनै मोनसे भिडिअ लाबोनोसै होननानै सानबाय आरो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय फारि फारि। दानिया नै आलु पियाज सामब्राम गुफुर हाइजें बिसोरखौ जिरना लाखानोसै आङो। सामब्राम जिरनाया दाना नै मेगनावसो हाबना दाना मोदै गजोब्बाय लोगोफोर। देखानाय मस्लाफोरखौ आं होनोसै। हालदै होखानोसै। संख्रि हरबाय। नैबे रेड चिलिखौबो एसे कालारनि थाखाय होनोसै आरो एसे गोजा मोजां नुनायनि। नैबे दुन्दिया पाउडारखौ एसे होबाय। जिरा पाउडारखौबो एसे हरबाय। मीट मसाला गरम मस्ला। दानिया एबाराव मोजां लगायना लानोसै। बिदि मेरिनेट खालामोबा मस्लाया सामब्राम पियाजनि मोदोमनाय मानाय आराम हाबजोबखायो आरो।
कुकारखौ जानना लानोसै आङो कुकाराव 15 बारसो गाबहोथारनोसै आरो बोरमा बेदरखौ कुकारा दुंबाय नै थाव हरसै आङो थावखौ दहाय लगायना होफायाखैमोन नालाय आङो दा सेरनायाव एसे बुरजा होबाय दानिया थावा दुंबाय नै तेजपातखौ होनोसै आं खोबना होनोसै दसे दानिया दसे एरना होनोसै आङो कालारा नै गोजा जि मोजां जाबाय दसे उनाव एरना होबाय थाबाय आङो गावनि दैया राननोसै नै थाव एसे होबाय बेनि उनावहाय दै होनोसै जि मोजां जादों नै बोरमा बेदरनि कालारा रेड चिली पाउडारबो होदोंना कालारा जि मोजां फैदों दानिया दै हरसै आङो गावनि दैया रानबाय थावा दुंजाबाय नै थाव ओंखारबाय ओंखायनो दै हरसै आं आलुखौ हरथ'वा दानो थारमाने दानो हरोब्ला बे आलुआ गेब्लेफाजोबगोन एसे गथा गथा दोननो नागिरदों आङो ओंखायनो हरथ'वा दानिया खोबना होनोसै 15 बारसो गाबहोनोसै Hey, y'all, come look at this. भिडिअ बानायनाय समाव उन्दैफ्रा मा खालामनानै थायो टिभि नायनानै थाबाय थायो लोगोफोर एक्सट्रा मानसिफोराव गैया जाहैबाय ओंखायनो टिभि देखायना दोननांगौ जायो आरो नङाबा ज'ल' थायाना
जोंथ' कवाटाराव थानाय नालाय जोङो नै नैथिं आलासि फैबा फुथुयो आरो ओमफ्राय नै बे फारसेथिंजाय नै सफा दं आलासि फैबा जिरायग्रा दानिया जों थाग्रा रुमखौबो एसे नायदो दानिया नै जों थाग्रा रुमखौबो एसे नायना लादो दानिया थायो जोंना रुमा बेनो फिसालानि बियो आंनि फिसालानि रुम बियो दानिया आङो बे न' सिंनि जाखिनि रुम दं बेखौ खोन्थाखांबाय आङो बाथरुम लेट्रिन गासिबो खोन्थाजोबखाबाय गोजौआवबो जोंहा टेरेस दङ माखासे आं बे सिगांनि भिडिअआव होखादोंमोन बेनो जोंना गोजौआव सिलामग्रा ओरैनो जिरायग्रा मैगं थाइगंबो एसे गायनानै लानाय देखायखादोंमोन आङो सिगाङाव बेनो आरो जोंना दानिया अन्थाइ बाजाराव लायनो थांसै आङो गोजौआव बोरमा ओंख्रियाव होनो मोदोमनायनि लोगोफोर थाला मारिनानै दोनो नै गोजौनिखौ गुवाहाटियाव अखा हागासिनो दं लोगोफोर दा आङो बोरमा बेदराव अन्थाइ बाजाब होनो थाखाय खानो फैदों आं गोजौआव भगवान बेखौनो आं एसे दिन्थिलांसै नोंथांमोननो दा अन्थाइ बाजाबखौ खानोसै नै जा मोजां एरग्लाबखाबाय अन्थाइ बाजाबा थांसै दानिया आङो थाला मारिना गालांफिनसै माखासे रुमफोरनि अनगायैबो नै जोंना नैबेथिं बालकनि फिसा दं बेनिफ्राय ओरै लामाथिं थांलाय फैलाय मानसिफोर थांनाय नुहुरो ये पबजी वाला है क्या दानिया आंनो अन्थाइ बाजाबखौ हरसै
दानिया आं ओंख्रिखौ एसे साखिनोसै माबायदि जाखो संख्रि नांदोंना नाङाखै संख्रि एसे नांबावगौ एसे हरफिनसै आङो ओंख्रिया मोनबायानो बोरमाजों आलुजों ओंख्रिया बन्द' खालामसै आङो नै लोगोफोर आं दानिया नै दहायनि बोरमाजों आलुजों संनाय ओंख्रिखौ जानानै देखायनोसै थावदोंना थावाखै बोरमा बेदराबो जि मोजां रुइदों गोथाव जादों बोरमाजों आलुजों ओंख्रिया लोगोफोर आं दानिया भिडिअखौ बावनो फोजोबनाय जानोसै भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट हर आरो बेल आइकनखौबो थुनानै हो गोजोन्थों।